बे समाव दंफैयो आङो बरपेटा जिल्लानि हावलि राज फुजायाव बिथांमोना खुंफुंनो थाखाय दिनैहाय 15 दिननि थाखाय हाबाफारि लादों। दिनैहाय बिथांमोननि माखासे हाबग्रा लांगोनाखौ बेखेवनो थाखाय गाहाय आलासि हिसाबै दुलाराय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' बिथाङा बे हाबाफारियाव लांगोना हाबग्रा दरखंखौ बिथाङा गोजा फिथा हास'नानै हास'फैगोन। बिथांजोंबो जों माखासे खोथा बिनि सोमोन्दै बे हाबाफारियाव बाहागो लानाय आरो लोगोसे बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानाय माबायदि मोनदों बिनि सोमोन्दै जोङो बिथांनाव माखासे खोथा बिनि सोमोन्दै बिथाङा जाबाय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथांनाव जों माखासे खोथा मिथिनो सारा बे समावदि गाहाय आलासि हिसाबै गाहाय लांगोना बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाबोदों जोबोर गोजोनथाव बाथ्रा जे जोंहा बे हावलिनि गासै बे खुंफुं आफादा माने हावलि राज महोत्सबखौ माने 95थि बे राज महोत्सबखौ गाजा गोमजायै खुंनो बाहाय बिथांमोना लाहार फाहार खालामदों आरो दहाय आङो दरखं मोखांखौ बेखेवबाय आरो आं जोबोर गोजोननाय मोन्दों। जोंनि बेहाय हावलि ओनसोलनि माने हारि हारिसा धोरोम राव फाराग गैयालासिनो बे राज मेला एबा राज महोत्सबखौ बाहाय खुंफुङो बोसोरे आरो देग्लाय 95 बोसोर हाबबाय आरो बावहाय आं नुदों जायफोरनिखि खुंफुं आफादनि आफादगिरि मुनिन दासजों लोगोसे गोबां बाहाय माने हामलायगिरिफोर दङ आरो बे ओनसोलनि सान्थि सम्प्रति गोजोन खौसे आरो मोनसे मोजां थासारि लाबोनो थाखाय बे राज महोत्सबनि गेजेरजों मोनसे यंग जेनेरेशननो आरो समाजनो मोनसे मेसेज होगोन आं बेखिनिखौ आसा लाखिदों। दिनै बे कृष्ण लीला बा माबानि गेजेरजों दिनै 1928 मायथाइयाव 1928आवनो बिथांमोनहा बेखौ गायसनदों होननानै बुंदों आरो दिनै 95 इयार्सआव हाबबाय आरो जोबोर गोजोनथाव बाथ्रा वान अफ द अल्डेस्ट माने राज महोत्सब बे हावलि ओनसोला वान अफ द अल्डेस्ट आरो वान अफ द बिगेस्ट बा नलबारि माने हरि मन्दिर होननानै बुंदों। दिनै हावलिया बिराद माने मोनसे जारिमिनारि ऐतिहासिक मोनसे हिस्ट्रिकेल प्लेस बेयो दा बेनिखायनो आङो बेवहाय गोजोननाय मोन्दों आरो बे हावलि ओनसोलनि जायफोरनिखि बे राज महोत्सब एबा राज मेलाखौ खुंदों बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो आरो बिथांमोना हारि हारिसा लायालासिनो बेवहाय मुस्लिम दं बर' दं खसराज दं बाङालि दं नेपालि दं बायदिसिना बिथांमोना मोनसे खौसे खालामनानै समाजाव माने सान्थि सम्प्रति लाबोनो थाखाय बिथांमोना नाजादों बे राज महोत्सबनि गेजेरजों आरो दिनै बेयो मोनसे रंजानायनि फोरबोबाबो माने राज महोत्सबा रंजानायनि फोरबोबाबो बियो मोनसे बिराद माने ओंथि गोनां मोनसे फोरबो आरो बे ओंथि गोनाङाव माने आरो इसोरजों भक्तजों आरो इसोरजों मोनसे लोब्बा थानाय मोनसे बे राज महोत्सबनि ओंथि गोनां बे खौरां आरो लोगोसे आं सानो जे बिनि गेजेरजों जोङो जोंनि गेजेराव फारागथि थानाय बेफोर गासैबो माने माबागोन आरो दिनै राज महोत्सबनि आखरा मोनसे बाहाय नुनो मोनो जे माने मा होनना बुङो दुष्टक दमन आरो हान्थक फालन बेनि गेजेरजों दिनै माने फुथुना बध कंस बध बायदिसिना घटकस बध बायदिसिना बिथांमोना कालिया दमन बायदिसिना बे असुरनि जिथुनिखि गाज्रि आखु जितु समाजनि गाज्रि आखुया बेफोरखौ धंस खालामनो सिलिंखार खालामनो थाखाय बे राज महोत्सबनि गेजेरजों बिथांमोना मेसेज होनो नागिरदों। बेनिखायनो आई मास्ट थैंक्स टू द अर्गेनाइजार आरो सेलिब्रेशन कमिटिखौ आं धन्यबाद होयो जे आंखौ बहाय आलासि हिसाबै लिंबोनानै आंखौ जिबायदि सन्मान होदों बेनि थाखायनो आं उदजापन कमिटि खुंफुं आफादखौ आरो हावलि ओनसोलनि गासिबो रायजो राजाखौ आङो माने गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो। नंगौ बिथाङा माखासे खोथा बुंबाय 95 সংখ্যক ৰাজ মহোৎসৱত আমি আমাৰ বড়ো সাহিত্য সভাৰ সভাপতি মহোদয়ক আমি উদঘাটন কৰাৰ কাৰণে ইয়াত আনিছোঁ আৰু আমি ভাবিছোঁ তেওঁ উদঘাটনৰ দ্বাৰাই আমি এটা সম্প্ৰীতিৰ বাৰ্তা প্ৰেৰণ কৰিছোঁ। বড়োসকল যে আমাৰ এটা অবিচ্ছেদ্য অংগ তেওঁলোকৰ বিনা অসমীয়া সমাজ গঠন নহয় সেইকাৰণে আমি তেওঁলোকক নিমন্ত্ৰিত কৰি আমাৰ যি এনাজৰি আছে জৰিডাল টান কৰাৰ কাৰণে বা বান্ধনটো ভাল কৰাৰ কাৰণে আমি তেওঁক নিমন্ত্ৰণ কৰাৰ কাৰণে আৰু তেওঁ আজি আহি ইয়াত আমাক উদঘাটন কৰি আমাক পৰম আনন্দিত কৰিছে। এইটো 15 দিনীয়া কাৰ্যসূচী। ৰাতিপুৱা আপোনাৰ পতাকা উত্তোলন হৈছে
পিছত নাম প্ৰসংগ হৈছে, শ্বহীদ তৰ্পণ হৈছে, ভূপেন হাজৰিকাৰ স্মৃতিত মাল্য অৰ্পণ কৰা হৈছে, বন্তি প্ৰজ্বলন কৰা হৈছে, বৃক্ষৰোপণ কৰা হৈছে। এনে গোটেই দিন ভৰা কাৰ্যসূচীৰে এইটো চলি আছে। नंगौ बिथाङाबो माखासे खोथा फोरमायबाय बिथांमोना हावलिनि राज फोरबोआव बिथांमोना 15 दिननि थाखाय बिथांमोना खुंफुंनो आखायाव लादों। बे समाव बिथांखौ बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथाङा बे समाव बाहागो लाफैनानै लांगोनानि हाबग्रा दरखंखौ बिथाङा गोजा फिथा हास'नानै होयो। बे समाव बिथांमोना माखासे गाजा गोमजायै फुंनिफ्राय लानानै माखासे रिलि हान्जाबो हाबाफारि लानाय जादों। लोगोसे हारिमु राव धोरोम बासियालासिनो गासै हारियानो बे हाबाफारियाव बाहागो लादों। बे समाव दंफैयो आङो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां।